खुलुमबाय दिनै जोंहा नैबे दत'मा समस्थियावहाय नैबे आइजोफोरनि माइनाव सोरां बिथांखिनि जे माने चेक राननायनि हाबाफारिया जादों बाहाय जोंहा गोबां आइजो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय नुजाफैनो हादों नैबे चेक राननायाव माइनाव सोरां बिथांखिनि नैबे चेक राननायाव नोंथांमोना बयबो मिथिगौ 23 तारिख जुलाइआव जोंना नैबे माइनाव सोरां बिथांखिया जुरिजेननाय जादोंमोन जोंहा UPPL हिसाबै आवगोलाव जोंनि माने बिसायख'थियाव मोनसे समायखिरा लानाय जादोंमोन बा मेनिफेस्ट' बा इस्तिहाराव होनाय जादोंमोन जे जोङो देरहानानै फैयोबा सरकार दानो हायोबा बाहाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 माने रां होनाय जागोन जाहाथे गावनि आथिङाव गसंनानै खामानि मावनो हायो गावनि स्किल गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हायो आरो बेजोंनो रांखान्थि बिथिङाव जाहाथे गोख्रों जानानै 75,000आवनो जाहाथे थाबथायालाबानो आरो साबसिननिफ्राय हामसिन जौगालांनो हायो जों बयबो मिथिगौ रांखान्थि बिथिङाव आइजोफ्रा गोख्रों जाबासो समाज बिथिङावबो जायगा मोनो आरो समाज बिथिङाव जोङो जायगा मोनबासो जोङो राजनिथि बिथिङावबो जायगा मोनो आरो राजनिथि बिथिङाव हाबनो हाबासो जोङो जोंनि आइजोफोरनि जौगानायनि माखासे पलिसिसफोरखौबो जोङो दानो हायो होननानै दा जोंहा मानगोनां BTR नि CEM प्रमद बर' सारखौ जोङो जोबोद हामलायनाय बावो जोंनि नैबे मेनिफेस्ट'आव जे समायखिरा लानाय बादियै दिनै माइनाव सोरां बिथांखिखौ जागायजेनबाय जुरिजेनबाय आरो एबारहाय जोङो प्रथम किस्तियावहाय 3,865 जननो जोङो राननाय जाबाय आरो फैगौ समावहाय 6,000नो राननाय जाबावगोन आरो बेनिफ्राय आरो बिदिनो 4,000 बायदिनो थांबाय थागोन रानलांबाय थागोन आरो एबार 25,000 होजेननाय जादों आरो बेनि उनावहाय जोङो आरो 25,000 बेबायदिनो बारायलांबाय थानाय जागोन आरो आइजोफोरनि जौगानायखौ नायनानै बे माइनाव सोरां बिथांखिनि आवगोलबो गोबां आसनि आइजोफोरनि जौगानायखौ नोजोर बोनानैनो लानाय जादों जेनेबा हेन्डलुम मिशनावबो नायोबा जों 80% आइजोफोरनि माने खामानियानो बांसिन थायो सेरिकालचार मिशन बा एम्फौ फिसिनायावबो आइजोफोरनि लोब्बायानो बांसिन जानानै थानो हायो बा अमा फिसिनायावबो बा बेबायदिनो गोबां आसनि लाबोगासिनो दङ आरो दा जाहाथे जोङो आइजोफ्रा गोख्रोङै डिजिटेल दिनै टेक्न'लजिनि जुग अनलाइन बिथिंखौबो जाहाथे जोंहा मोजां रोङो BCDC गासिबो BCDCयावहाय जोंहा थें फाख्रि होननाय मोनसे आसनिखौबो माने बानायनायनि खोथाखौ बा बेखौ जोंनि प्रमद बर' सारा बुंबाय थागासिनो दङ आरो जोङो लुबैयो माने जोंनि आइजोफ्रा मोजाङै जौगासारथों आरो जोङो बिमा हिसाबै जोङो लुबैयो जोंनि गथ' गथाया मोजां रोंगौथि मोनथों आरो बेनि थाखायनो दिनैहाय जे गरिब दुखिया बिमायाबो गावनि फिसाफोरखौ IAS खालामनायनि बा माने ACS खालामनायनि बा अफिसार खालामनायनि बा डक्टर खालामनायनि इन्जिनियार खालामनायनि गोबां लामाखौ बेखेवना होदों दिनैहाय गियान जाहाथे मोनो बिनि थाखाय नलेज फेस्टिभेल होदों जोङो जाहाथे जोंनि हारिमुखौ जोङो फोथांनानै लाखिनो हायो बिनि थाखाय गोबां कालचारेल बिथिङैबो माने आसनिबो लासै लानानै गोबां खामानिखौ मावगासिनो दङ आरो फैगौ समावहाय जोंनि आइजोफ्रा जाहाथे गोख्रों आवगायबोयो सारि बिथिङै जाहाथे जौगासारो बेखौनो जोङो मिजिंथिदों आरो दिनैहाय नैबे माइनाव सोरां बिथांखिजों लोगोसे आइजोफोरनि जौगानायनि थाखाय माने गोबां जे माखासे आसनिबो लागासिनो दङ बिनि थाखाय जोंहा जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों खारन जोङो बेसिम 17 बोसोरनि समावहाय आइजोफोरखौ लानानै खालि राजनिथिल' गेलेबाय थानाय जादों सना बादिल' साजायनानै दोननाय जादों खिन्थु दिनैहाय जाहाथे जोंनि आइजोफ्रा गावनि खुनु आसनिबो बानायनाय जायाखै खिन्थु दिनैहाय जोंनि आइजोफ्रा जाहाथे गावनि आथिङाव गसंनानै खामानि मावनो हायो बेनि थाखाय गोबां आसनि दानाय जाबाय आरो बे आसनिजोंनो जोङो मोनसे आरो समायखिरा लानाय दंबावोमोन माने मोनसे भट मोनसे माने फसंथान होननानै दा लासै लासै मोनसे भट मोनसे फसंथानाबो जाफुंगासिनो दङ खारन जों बयबो मिथिगौ बयबो सरकारि साख्रि माने सरकारनि बा गभर्नमेन्ट जबखौ मोननो हानाया बे इम्पसिबल खिन्थु मोनफा मोनफा बेबायदि जोङो सारिय'फाले सोरबा आबाद सोरबा हारिमु सोरबा कृष्टि सोरबा बिजनेस बा बायदि बायदि सेक्सनाव आखाइ होनानै जोंनि आइजोफ्रा जाहाथे जौगासारो बिनि थाखाय गोबां माने खामानिया जोंनि UPPL सरकारनिफ्राय जागासिनो दङ
माखासे सेल्फ हेल्प थालांनायाव दाबो बुंदों जोङो बेखौ बुंगासिनो दङ आरो फैगासिनो दङ जोंहा 2 मासनि उनावहायनो 6,000नो होनाय जाबावगोन आरो बेनि उनावहाय 4,000नो होबाय जाबावगोन बिदिनो कन्टिनिउस जालांबाय थासिगोन दा माइनाव सोरां बिथांखिनि नैबे आसनिया जाहाथे गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपआनो एसेबाबो मदद मोननानै गाव गावनि आथिङाव गसंनो हायो जेरखम गियान सोरां बिथांखिजों लोगोसे अनसाय बिथांखियाबो गोबां दुखिया गरिब मानसिफोरखौ मदद सहाय होदों नैबे माइनाव सोरां बिथांखियाबो आइजोफोरखौ जोबोद बिहोमा होनानै आवगायलांनायनि मिजिंखौ जों थियो गोजोन्थों